नै जोगोनार खानो नागिरदों जोगोनार जेबो ओंख्रि गैयालै दिनै जोगोनारसो मा जाबावनो नै जोगोनार बारियाव थांगासिनो जोंहा हौवा हिनजाव नै जोगोनार बारिया नैबे जोगोनारा फानजोब्बाय गैला बारा जोगोनार दङ आरो थासुमलि दं थासुमलि बिफां नै जोगोनारा नै ज' दं जोगोनार नै जोगोनार फिथाइया थाइसेल'सै गैला ओइथिंथ' जोगोनार बारियाव फैदों जोङो जोगोनार खानो नागिरदों नै जोगोनार लोगोफोर जोगोनार आंनि चेनेलखौ नायाखैबा नायनानै साबसक्राइब आरो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव अननानै नोंसोरनि हेफाजाबजोंनो मा खोनासै दंमोन